दुलाराय बर' फरायसा आफादनि गलाघाट थान्दै जखनथाइनि 56थि जि जखनथाइमोन दिनै बे गेवलां मेला जागासिनो दङ दसेनि उनाव जोबगोन आरो बियो खोब मेहेरगोनां ओंथि गोनां मोनसे जारिमिनारि जुथुम्मा हिसाबै बियो मोजाङैनो मोजां जोबलांबाय गासै थान्दै लोगो नोंथांमोन नोजोरबारि आरो गलाघाट जिल्लानि रायजो राजाखौ जोङो धन्यबाद बावदों माहारिबाद आरो हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि सार्थआव नोंथांमोना जेरैबायदि एबसुनि जुथुम्माखौ खुंफुंबाय बे जोंनि थाखाय अरायबो गोसोआव थागोन आरो हारिनि सार्थआव नोंथांमोननि साफा साफा जोङो मावथि हिसाबै हारि सिबिनायनि मावथि हिसाबै जों हाबा मावलांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जुथुम्मायाव मैयानि थान्दै मेलाव जोङो माखासे गोबां हारिनि थामोनथा हारिनि सिनायथि हारिनि रैखाथिनि थाखाय जोङो माखासे थांखि जों आजावदों आरो बे थांखिफोरनि गेजेराव गुबैयै 4 बोसोर बिटिआर एकर्डनि जि मोनसे सम आरो बे बिटिआर सुक्तिनि जिफोर दफा दङमोन सनितपुर बिश्वनाथनि गामि थिसननाय लोगोसेनो बर' कसारी काउन्सिलनि गामि थिसननाय समस्ति दानाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि मर्यादा बे गासै बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला गोख्रोङै जों रिजलिउसन लायो जे भारत सरकार आसाम सरकार जेरैबायदि खोथा होदों एरैबायदि खामानि मावनांगौ आखरे आखरे टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जि खोथा होदों बे खोथाफोरखौ लानानै बिथांमोना खामानि मावनांगौ आरो बे खामानि मावनायनि बेलायाव जिहेतु बे जेंनाया राजनैतिक भाबै समाधान जानांगौ आरो पलिटिकेल डिसिसननि गेजेरजोंसो बेयो सम्भब जायो दा बेखायनो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ मैयानि थान्दै मेलनि गेजेरजों जोङो दाबि देखांदों गोख्रोङै जों खावलायदों जे टाइम बाउन्ड आखरे आखरे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय सरकारा हाबाफारि लानांगौ मावफुंनानै होनांगौ 2024नि गेजेराव आरो जुदि सम थासेयाव समनि गेजेराव बिथांमोना कमिटमेन्ट होनाय बायदि जुदि भारत सरकार आसाम सरकारा बे खामानिफोरखौ जुदि मावफुङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला 2024नि जोबनाय फारसे जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय दाबि दैखांनानै गणतान्त्रिक आवाज आरो जोङो सोमावसारनो जोङो बाध्य जानो हागौ बे खोथाखौ मैयानि थान्दै मेलाव गुवार आरो गोथौ सावरायनानै जोङो थांखि आजावो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै खामानि मावदों 2006 मायथाइयाव गलाघाट जुथुम्मायावनो सोलोंथाइ बोसोर बिनि उनाव उनगोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो 18 बोसोरनि उनाव नैबे गलाघाट जुथुम्मायावनो जोङो क्वालिटी एडुकेशननि मुभमेन्ट मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशनखौ सोलायनानै जोङो गुबै आरो आबुं मोनसे सोमावसारनाय आन्दोलनाव जोङो थांनो सानदों आरो बेखायनो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेंना जेंसि सुस्रांनाय गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय गासै बिथिंखौ जोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन टेट एपइन्टमेन्ट सिंगल टिचार जिर' टिचार स्कुलाव आरो 2024आव राष्ट्रीय शिक्षा नीति बादि नेशनेल एजुकेशन पलिसि बादि बाइलिंगुवेल टेक्स्ट बुक बर' इंराजि असमिया इंराजि मादार टां मिडियामाव गावनि मिडियामाव फरायनो मोननाय आरो सोलोंथाइनि जेसेबां जेंना जेंसि दङ बे सुस्रांनायनि थाखाय जों थांखि आजावदों मेट्रिकआव जाय 2024नि मेट्रिक आनजादाव सेबानि टप 10 रिजाल्ट खालामगोन बेनो 1 लाख रां बान्था होनायनि थाखाय जोङो डिक्लेयार खालामदों आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जि माने बड' स्टाडि सेन्टार दङ बेयाव सिभिल सार्भिस आरो मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय ओरिएन्टेसन केम्पास जों खुलिगोन जिल्लानि कलेजफोराव जोङो बेयावबो सेन्टार जोङो खुलिगोन लोगोसेनो समाज फोसाबनाय समाजखौ गोग्गो खालामनाय आरो समाजनि आबुं गुस्लाय होनायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों जोङो जौ जुवा दायना दायनि उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय बे गासै बिथिंखौ समाजनिफ्राय कमप्लिटलि गैया खालामनो थाखाय इराडिकेट खालामनो थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि गेजेरजों हाबा मावगोन